back to the channel, everyone. You can see here the waterfall. Kulumbai bonisimba, fungbilini gaहाम हामलायनायखौ नोंसिनिसिमबो बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव बयखौबो आं बरायहरनाय जाबाय। उनाव नायनो हागोन बेकग्राउन्डआ। दा आङो चिरापुन्जियाव थांफिननो नागिरदों। दाख्लैसो थांदोंमोन आरो दिनै खनसेबाव थांफिननो नागिरदों। जोंनि न'खरनि मानसि फैदों, ओंखायनो बिसोरखौ बेरायहोनो लांफिननो नागिरदों आङो। माबायदि मोनदों दै बाज्रुमखौ? मोजां। नाहरलाय उनाव नाहरलाय माबायदि? मोजां। हागोन जोबोद मोजां। साउन्डआथ' मोजां खोनाहैनाय नङा। दै बाज्रुमा जोबोद खराथार। नायनो हागोन। गाहायाव ओंखारलांथारनांगौ बै दै बाज्रुमखौ नायनोबा बिराद गाहायाव ओंखारलांनांगौ। बियो फार्स्ट भिउ पइन्ट। चिरापुन्जि लामायाव मोनसे दालां दङ, बे दालांनि गाहायाव फैनांगौ, होमबासो बे गाहायाव फैबासो बै गाहायनि दै बाज्रुमखौ नुनो मोनो। बेबायदि गुसु जायगायाव बेबायदि जानानै गोजोननाय एसे आलदा रोखोमनि गोजोननाय जायो। मा जादों? नों मा जादों? बाय आंनालाय? नोंनाबो बाय नोंबो जादो बाय खाता है। दिगी जोबोद खुवा खुदों, जेबो सिनायथाया एकदम गोजांदों। एसे थान्दा जायगाया। दा आं खेबसेयाव दं, ओरैनो नायनो हागोन। सिङाव दै दङ, जुथा खुनानै फैनांगौ जायो। ओरैबायदि अन्थाइ दं गिदिर गिनो ओंखारलायो बोरैबा। दैया बिराद गुसु, दैया जा गुसुखा। बोरैबा खर'आव सौग्रावनो नागिरो आंथ' बिराद गोजौ, खर'आव मथाव सौग्रावदों दहाय। Setan madu. Ayo, kurang sebenarnya kira. Dia enjar le. Naik aja ya.
गिनो बोलो गिनो ओंखारलायो एकदम अबेबा गेजेर खन्द'आव लामाया बिराद फिसा आरो जायगाया गोरा गोजौ नङा अबेबा गोजौ अबेबा गाहाय बै गाहाय गाहायाव खर' मथायाव नांथाजोबनो नागिरो लाइट दङ सिङाव फेसिलिटिया जेबो बारा प्रब्लेम गैया नायनो हागोन सिङाव दा सिङाव दङ आङो एसेल'सै ओंखारलांनो बारा गोजान गैला ओरै सिङाव हाबलांनांगौ सिङाव दैबो दं दैया बिराद गुसु आरो नै बेफोर अन्थाइखौल' नायनो हागोन दायो जों सिङाव हाबखांबाय सिङाव हाबनानै बैजों ओंखारफिनबोबाय एसे गोसोखौ बोरैबा गिलुं गिलुं मोनो सिङाव हाबोबा होख्रेमजाहां मोनो आरो जायगायाव खर'आव बिराद नांनो नागिरो सौदावबो एसे केयारफुल जानांगौ गोसोखांनानै गावबागाव इन्जयमेन्ट गोसोखौ गोजोन होनो थाखाय सेटिसफाइड खालामनानै लानो हायो दै न' दं बाहाय उनाव नाहरनो हागोन बे जाबाय सेभेन सिस्टार फल्स बेबायदि भिउखौ खुवा खुवा नुनो नागिरा दा सान्दुं दुंदों ओंखायनो दा नुनाय जादों नङाबा दसेनो खुवा खुयो दसेनो अखा हायो खुवा खुवा जेबो खोमसि जाजोबो जेबो नुहुरनाय जाया दा सान्दुं दुंनायखाय क्लियार नुहुरदों जोबोद मोजां नायनो सान्दुं दुंनायखाय दा क्लियार नुफिनबाय जोबोद नायनो मोजां बै दै गबोनाया ओरै फिसा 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 अनेक मेरला दं ओरैनोथ' नामा सेभेन सिस्टार फल खिन्थु 7टानि बारा दं बेहाय बै फिसा फिसा आलदा गबोनाया दा जोङो बेरायगासिनो दङ दा जोङो नंखायलेखे फल्सआव दं जोबोद मोजां जायगाया ओरैबायदि गोसोखौ बोदोर खालामनो हानाय खुवा खुदों दहाय खुवा खुबाय थादोंमोन बेनि थाखायनो जों मोजां क्लियार नुफिनाखै दा मोजां क्लियार नुफिनबाय ओरै उनाव नायनो हागोन नोंहा गारिजोंसो नामा गारि नङा थाबायनांगौल' गोलावथार गोलाव नङा हबियावनो दा जों नंखायलेखे फल्सनिफ्राय ओंखारलांबाय अखा हादोंआनो अखा फिसा फिसा हादों बैयाव मोनसे भिउ पइन्ट दंमोन खुवा खुबाय जेबो नुवासै खोमसि बायदि नुजोबबाय दा जोङो चेरापुन्जियावनो दं दा शिलं थांफिनगासिनो लामायावनो दङ बैयाव उनाव मोनसे भिउ पइन्ट दंमोन खुवा खुजोबबाय जेबो सिनायनाय नंला दा जों चेरापुन्जियावनो दङ लामायावनो दं दा जों शिलंआवनो थांगासिनो शिलंनि लामायावनो दं खुवा खुजोबबाय जेबो सिनायनाय नंला बेनि थाखायनो नोंथांमोना देखायनो हानाय नंला जोबोद खोमसि नुयो खुवा खुगासिनो दं दसेनो सान्दुंबो दुङो आरो दसेनो खुवाबो खुफिनबाय थायो सान्दुं दुंफिनबाय भिउखौ नायनो हाबफिनसिगोन जोबोद मोजां भिउआ जै सान्दुं दुंबाथाय भिउखौ नुफिनो ओमफ्राय जै खुवा खुबाथाय खोमसि जाजोबो भिउखौ जेबो नुवा खोमसियैनो खालि खुवा खुवाल' जाजोबो सिनायथायनो नागिरा दा सान्दुं दुंनायखाय मोजां जाबाय भिउखौ नायफिननो हासिगोन
दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथाङा लाइक खालामनो हागोन फोजोबनाय जासिगोन गोजोन्थों बयनिसिमबो